बाक्सा उलुबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव थामथि खेब रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। बाक्सा सालबारि महकुमानि उलुबारि लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों थामथि खेब रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। फुंबिलिनिफ्रायनो हारिमुआरि हानजा सुरनाय, मोसानाय बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु बिदाय फोरबो फालिनाया जागायो। बेबादिनो सानजौफुनि समाव मोनसे गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया, लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लायो सालबारि फरायसालिनि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारिया। गिबियाव बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोंनि गेजेरजों दिनै बैसागो बोथोरा माखासे सम बारलांबायबाबो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो गेदेरफोरनिसिम सिबिनाय खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननायखौ बावहरनाय जाबाय। दिनै उलुबारि गामि आफादा जे लाइमोन आफाद बिथांमोननि लाइमोन आफादा थामथि रंजालि बैसागो फोरबोखौ बेवहाय गेवलां फोथाराव फालिदों आरो बे गेवलां फोथाराव फालिनायाव आंबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहाय नुना मोन्दों जे गामिया उलुबारि गामिया मोनसे गोजाम गामि आरो बेवहाय लाइमोनफोर गोबां दङ आरो बे गोजाम मोनसे गामिया गावनि हारिमु बैसागो रंजालि बैसागोखौ बेवहाय फालिदों। गोबां बायदि बायदि हाबाफारि लानानै फरायसाफोरनि खेला गेलेनायनिफ्राय लानानै लिरनाय थुनलाइयारि बादायलायनायनिफ्राय लानानै आरो हारिमुनि जि बादायलायनाय, हारिमु हान्जा सुरनाय बायदि बायदि हाबाफारि लानानै सानथामनि हाबाफारिजों दिनै जोबथा हाबाफारि बेवहाय बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों जे मोनसे गामिया गावनि सिनायथिखौ लाखिनो थाङोब्ला हारिमुवा बेवहाय सिगां फैग्रोयो। जों बेवहाय माबायदि सोलियो, जों बेवहाय माबायदि थांनानै थायो, बेजों लोगोसे जोंनि आसार खान्थिया मा, बे गासैबो लाइमोनफोरनि सिगाङाव बा जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनानै बिथांमोनखौ फोरोंलांनाय बे मोनसे हुदा, बे खोब मोनसे मोजां जादों। उलुबारि गामि आफादा जाहाथे बेबायदिनो लालांबाय थागोन। थुनलाइयारि बादायलायनायखौबो बिथांमोना लादों, माने जोंना थुनलाइयारि सोलोंथाइ बिथिङावबो जोंहा जौगानांगोन, थुनलाइ बिथिङावबो जोंहा जौगानांगोन आरो हारिमु बिथिङाव मोसानाय बादायलायनाय बायदि बायदिया दङ। दा बे बादायलायनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा थुलुंगा मोनगोन, उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोना थुलुंगा मोनगोन। बिनिफ्रायनो जों सोलोंनो हागोन जे मोनसे गामिया जौगानोबा गासिबो बिथिङाव नांगौ, सोलोंथाइ, हारिमु, जोंनि लोगोसे जोंनि रांखान्थि बिथिं आरो जोंनि आसार खान्थि, गुबैयै जों थांना थानायनि हारिमु, जों मा मावनानै जायो, माबोरै थांना थायो, मा गानो मा जोमो, बे गासैबो बिथिङा जोंनियाव थायोब्लासो मोनसे गामिया जौगागोन आरो मोनसे गामि जौगायोब्लासो बर' माहारिया जौगागोन आरो गेरेमसा माहारि दानाय जि सिमां बे मोनफा मोनफा गामिनिफ्रायनो जागायगोन। दा बे समाव उलुबारि गामि आफादनिसिम आंनिफ्राय फिन खेबसे साबायखरखौ बावहरदों। इयुनाव जाहाथे जों बेबायदि हाबाफारि लालांबाय थानायखौ जों मोनगोन आरो उलुबारि गामि आफादा मोजां मोनसे जौगानाय लाबोगोन, बे मिजिंखौ थिनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो गासै बर' रायजो राजा लोगोसे आसामनि सुबुंफोरनो रंजालि बैसागोनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जाबाय। जे दिनै सालबारि बियाबनि उलुबारि गामियाव उलुबारि लाइमोन हान्जानि दैदेननायाव थामथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंनाय जादों आरो बे खुंफुंनायाव बिथांमोना आंखौ बेखेवगिरि आलासि महरै लिंहरदोंमोन। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय जे आङो दिनै नैबे जायगायाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिनि जाहोना जाहैबाय जे बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै गावसोरनि सिफिनिफ्राय रां रुफा दिहुननानै बर'नि जिथु हारिमु बैसागो फोरबो, बे हारिमुखौ बिथांमोना खुंफुंदों। उन्दैनिफ्राय जागायनानै बोराय बेन्थ'सिम बिथांमोना रंजादों, बिथांमोना मोसादों मुसुरदों। जोंनि बर' हारिनि जिथु हारिमु, बे हारिमुखौ बिथांमोना दिन्थिदों। आं मिथिना मोन्दों जे बिथांमोना दिनै दहाय फुङाव बर'नि रंगिना संगिना हारिमुखौ दिन्थिनानै हारिमु हान्जा सुरनायबो बिथांमोना खुंदों होननानै आङो खोनादों। आं बिनि थाखाय बिथांमोननो थोजासे साबायखर बावदों। लोगोसे आं नैबेखौ हास्थायगोन जे जोंनि बे जिथु बैसागो फालिनाय, गामि गामि बैसागो फालिनाय, बे हुदाया जोंना बर' हारिनि गेजेराव बांबोगासिनो दङ। आं बिनिफ्राय सान्दों जे बैसागोनि फारसे जोंहा एसे सांग्रांथि एबा हारिमुनि फारसे एसे सांग्रांथि फैदों होननानै आं सान्दों। मानोना जोङो नुदों जे गुबुन हारिनि बायदिनो
जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों बा हारिमु आफादानो जाथों बा सोरबा NGOफोरानो जाथों बिथांमोना जिथु मावबादा खालामनाय खाम दामनाय सिफुं दामनाय बेखौबो खालामनाय जों नुदों। बेनिफ्राय बेखौनो जों फोरमायनो हायो जे बिथांमोना हारिमुनि फारसे मोनसे सांग्रांथि जाबोदों आरो बे बेलायाव नैबे उलुबारि गामियाबो जेनना थायाखै आं बेखौ बुंनो हायो। लाइमोनफोरखौ थांखिनानै आङो बेखौनो बुंनो सानो जे लाइमोनफोरानो समाजनि गोहो। लाइमोनफोरा जुदि मोनसे समाजखौ मोजाङै दैदेननोब्ला समाजा मोजां जागोन आरो लाइमोनफोरा जुदि मोनसे समाजाव गाज्रि लामाजों थाङोब्ला समाजा गाज्रि जागोन। बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे बे बैसागो खुंफुंनायजों लोगोसे गामिनि जिथु थासारि सोलोंथाइ थासारियानो जाथों राजखान्थि थासारियानो जाथों बा गामिनि गेजेराव अनलायनायानो जाथों गेदेरफोरखौ मान होनायानो जाथों बेबायदि मोनसे जोंनि गोदोनि जिथु गुबै जोंनि बर'नि हारिनि बिथा बे बिथाखौ बिथांमोना जाहाथे फिन खनसे बे गामियाव लाबोनानै समाजखौ जौगानायाव बिथांमोना जाहाथे खामानि मावलाङो आं बेखौनो हास्थायगोन आरो लोगोसे बिथांमोना बे हाबाफारियाव जाफुंथों होननानै आं बेखौनो मिजिंथिगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।